जुलि आंनि जुलि नोंखौ दिनै आं जोबोद मिस खालामखादों मिथिबायना नंगौना सना औ मानोथो नंखाय बुंनो दे आं नोंनि हास्थाया मालाबा नोंखौ नंखाय बुंफेरदों नामा अब्ला माथो देनाय थेवबाबो नों दहायनो फैगोन बुंनाया दासो फैबाय ओमफ्राय आंनि थाखाय मा मा लाबोदों नों जेखौ नों मोजां मोनो मानो होनोबाथ' आं ओरैनो आखाइ खालि थरिना फैगोन गावखौनो गोसोखांना फैबाय थायो आं लोगोसेथ' आरो गावनो मोजां मोजां माबा माबि लाना फैबावो जाबाय दे जाबाय आरो आं दाख्लै नोंनो अमा बेदर संना हरखुमानाया अमा बेदर बिबु बिखा गोथाव जादोंमोन दा गोथाव जादोंब्रा आइनोबो जाहोलायबावदोंसोमोन आं आइया बुंदों बेबो गोथाव मोनथारदोंनो सोर सङा होनदोंमोन ओमफ्राय नोंथ' बुंखायाखै बे बिहामजो संदों होननानै नंगौ दा बुंनायालाय बिदि बुङासै आं जायखिजाया आन्दाज मोनखादोंदां बिमाया आंना इसेबाबोथ' आन्दाज मोनखायोना जाबाय दे जाबाय जोंना आइयासो मिथिनांगौबा बिराद रायखागौमोन आंखौ मोनथिबालाय मा जाखोब्रा नङा होमबा आंनि बिखुनजोखौ आं गिगोन नामा अब्लाबोथ' दे जाबायसै ओमफ्राय बहाबा ओरै बेरायहैबावनो नोंलाय बहा लांगोन दे बे साहा दखानावनोसै आरो फकरि जानोसो लांगोन बेखौलाय नों लानानै फैखाबाय नोंखौबो थाबैनो जुलि खालामखासिगोन दा आंलाय आंनि जिउनि जुलि सना खेब माखौबा आइया नंगौब्रा माखौ थगायदों सानखो ना माखो आंखौलाय जाबाय दे नोंनियालाय बिदिनोसै खालामनो होनो खालामा नङाब्रा एबार खालामगोन ना टेनसन दालानो ओमफ्राय मा खालामनानै जाहोगोन आंखौ बुंदो हिनजाव लानोसैबालाय माबा मोनसेथ' खालामखानांगोन ना खालामगोन आरोलै नों माखौ सिन्था खालामदो आच्छा जि बे जुलि नानियालाय हाबावा थांलायखोसै खामानिफ्रानो जोबा दसेनो ब्लद ब्लद ओंखारलाङो ओमफ्राय सना थ' जोंहा एसे दस्राथिंजाय थांसै आरो ना हा जागोन दे दा आरो नोंसिनि गामिनिया सोरबा नुबाबो खोन्थालायगोन ने दसेखौनो जोंहा रायलायनायखौनो मोजां होआलै बेखायनो नोंखौ लांखाथारसैसो आङो नंगौ नामा दे आरो लांबालाय लांबायसै बे गथ'आ मानि माराथ' सोरजों बेहाय लाइन मारिदों ओइ नानि हाब जों बेवहायसो लाइन मारिबाय दङ आरो सोर बेलाय हा आयै माबा बियो आंनि लोगो नोंनि लोगो नों माखौ नों थगायनो हागोन बायदि सानदों हा आरो सोर सेंग्रा नोंलाय हा आंनि फिसाजोजों बेवहाय नोङो बेयाव लाइन मारि फैनो दानख्लाब जागोनहाय खाथेर साथेर गैया सोर नोंलाय बबेनि सेंग्रा नोंलाय बेबायदि नङा माने आङो आं बेखौ जेबो मिथिया नों र' आरो नानि नों साइड जाबावाखै ओरै फैबावाखै नों गथ' आयै रुलै मा नोंना एथ' बिदि ओइ साला नोङो आरो लोगो हमबावनो नों आंनि फिसाजोखौ हो आयै मा खालामनाय जाखो बेलाय आरो नों बिथि आयै मानसिखौ बिदि खालामो नामा नोङो आंनि लोगोसो बुंबायना आंखौ नोङो जाम्बि सानदों नामा न'आव गोख्रैथु ओइ आयै मा सानथारदों नोंलाय आंखौबोलाय आं नोंनि नोंसाजोखौ मोजां मोनो औ मोजां मोनो आं नोंसाजोखौ मानि बावा अब्ला नोङो आंनि सिगाङावसो बिदि बुंबावदों मानिनांगौ आंहा जेबो गैया आं नोंनि नोंसाजोखौ मोजां मोनो नालाय बेखायनो आं लोगो हमनो फैदों आरो नोंनि बुंनायावबो आं बेखौ लोगो हमनायखौ गारा बेनि थाखाय हाजार नों जिखि खालाम अब्लाबो आं जेबो मानिया आयै बेनो सैथो नोंबो बुजिनानै लाखा बेखौ आंबो नोंनि नोंसाजोखौनो हाबा खालामगोन ओइ दम दङबा लालाय नोंखौ आं हेगारनाय नङा मा खालाम आयै आंहा जेबो नांजानांगौ गैया दाथ' नोंखौ ओरैनोसो हगारबाय आङो नङाबा मोखां गन्थं सिनायनाय नङा एबार नेक्स्ट टाइमाव आंनि फिसाजोनिफ्राय गोजान जानोबा जा बिदि लोगो हमफैबायबो थाना नोङो बहानि सेंग्रा मानि सेंग्रा माबायदि नों मानसिया आरो आंनि फिसाजोखौ लोगो हमफैदो नोंसाजोआ आंनि एक्ट्रिस आं बिनि एक्टर आयै नों आंनि जानो गोनां बिखुनजो माब्लाबाबो जानो हाया बुजिबाय नोङो आरो नों न'आवसो खिन्थागोन आं नोंखौ गासैबो दिनैबा हले मोनगोनसो नों बेफोरबायदि सेंग्रा लोगो हमफुंबाय थानायथ' लाजायासै नों बिमा बिफानि गन्थं मोखां हानो गथ' नोंनानो बांद्रायो आयै जों सानैजों मोजां मोनो ओमफ्राय नोंहा मा जाखो दे दानि दिनावबो एथ' बिदि खाथि गथ' आइदै माबायदि बिमा नोंलाय ओइ आइ बिखुनजो आंनि सनाखौ नों मानो बिबायदि आखाइ होदों नोंखौबो दा मोनगोनसो आरो मोनबावनो लुगैयाखैथ' ओंखारलां दाबो ओंखारलाङा बेला सिं ओइ सना गिनाङा नों जेबो आयै मा सानथारदों बे जुलि बिमाया आंखौ एसेबांनो बियो इनसाल्ट खालामबाय आयै हा माथो बुंबावनो आबा हा नोंबो मानोथो लोगो हमैबाय थायोसै मालाय हरनो गोसो गैया खोमा गोसो गैनाय गैयिनि खोथा नङालै आयै आंखौ बेखार माबा माबि होननानै बेबायदि बासिबाय थायो बिनि बिमाया ओमफ्राय मानसियाथ' बेनो बे थाबाय थायाना सानसेबाबोथ' मोजां सम फैनो हागौ आयै आं जुलिखौ मोजां मोनो आरो बावनो हायालै हा बेनोथ' मालाय बुजियाबा नों बिदि मालायजों माबा गाहाय दोनजाबाय थानोसै आंखौसो बिनि बिमाया बिराद गाज्रि नुबाय ने आयै खायसेथ' आंनिफ्रायबो गाज्रिसिन थाबावो जुदि बिनि फिसाजोआ आंनिफ्राय गाज्रिसिन मोनोबा मा जागोन बिराद दुखुबो मोनो रागाबो जोङोलां जुलियाबो आयै आंखौ नागारनो हाखायाथ' दा बिसिनि न'खरानो राजि गैयाबा बोरै जुलि जागोन दे आबा नोङो बोरै लाबोगोन बेखौलाय बिहामजो
आं बेफोरखौ जेबो मोनथियालै आयै नाथाय आं जुलिखौनो जुलि लागोन नायाबा आंहाथ' जेबो उसुबिदा गैया बे नोंसिना माबा बिखुनजो जानो गोनाङासो उसुबिदा खालामगासिनो आंहालाय माथो प्रब्लेम नों जायखौ मोजां मोनो गोसो थोयो बेखौनो लाबोगोनलै आयै जुलिखौनो नोंहामजो लाबोथारगोन आङो आंनि सिगाङावनो बिखौ आखाइ होबावदों आरो आंखौबो लोगोसे आखाइ होदों बिनि बिमाया आथिंसो होबावदों आयै हामगौ थां मा थां होस मानसि नङाहाय बिनि बिमायाबो मानसिनि गियान गैया खोमा आंनि फिसाखौलाय हामानो आथिंजों आखाइजों खालामनांगौ बुजायनानै माबाबानो जायो फोजोबबानो जायो बेखौ आथिं आखाइ होलायनांगौ थारगौ नामा रायलायबानो प्रब्लेमफोरा सल्भ जायो मोजां मोजां रायज्लायनांगौ माखासे खोथाया नांज्लाय खमलायजोंल' जाया नङाना दे आबा माथो खालामबावनो गाज्रिजों गाज्रि जाफानो हाया बिसोर बिदिबा नों बिदि दाजासै मिथिबाय मोजां मोजां था जि जानांगौ माबा मोनसे जागोन बियो दे आयै नोंसिनि संसारानोथ' बोरै जागोनसै आबा आंहाथ' जेबो उसुबिदा गैयामोन दा बिसिनि बिमायासो हेंथा होबाय थाथारो आंहा फिसाया बिदि गाज्रियानो नंथारा दा साख्रि गैया बेहाय बिनि मा गोरोन्थि देनाय देनां माबा मोनसे जागोन आरोहाय बेफोरखौनो इसेबां लाजि फोनांलायनांगौ मोजां जायासै बिनि बिमानियाबो बेफोरबायदि खालामनाया आजां गाजां आं नुफेरथाराखैहाय एथ' आथिंजों आखाइजों खालामलायनाय आंनि फिसाखौ दायो दै सान्थि सारनांसिगोन खोमाहाय दाख्लैसो थाबिस गोदान गानहोदोंमोन आङो मा आथिंजों आबायाबो आबा सिरि सिरि ब्लड फैबालाय मा जायोमोन मानो बिदि आथिंजों माबा जानांगौ बे बिहामजोल' बिहामजो होनबाय थायो दा बिहामजोआबा माबायदि जागोनहाय आंहा फिसायाथ' फाग्ला बायदिसो मोजां मोननो हमबाय बिहामजोखौ दा हाबा जानानैबा माबायदि जाफैयो बेबा मा बेफोरो आइ जायजों बेनो गोसोबानो गोसो होनसै नामा नोङो बिदिबा बिमा बिफाया एथ' मोजां फरायनो होदों फराय आजादि थाथ' मा दानो गोसो थोनाय मोजां मोननाय दानो सोरजोंबा सोरजों लाइन मारिनाय बेलाय बेफोर मोजां हुदा नामा आंनि गोसो आयै आंबो साननो हानाय जाबाय दायो मिथिबायना आरो आं हास्थायखौ जोबोर मोजां मोनो अब्ला नोंहा बेहाय एसेबां मानो बिदि रागा देखायनांगौ दे खमसे खम मोजां रायज्लायमोन नोंबो दिनै मोजां खालामाखै दे आयै मोजां खालामनाय खालामै बेखौ बाथो नाथाय नों मानो बेफोरबायदि आगान सुरलांखो आइ बेफोरबायदि दानो थिग नङा मा थिग नङा बेखौ आंबोथ' मिथियोना जोंनि मोजां मोननायखौ रावबो ओरैनो बोखानो हाया आयै जों जोबोद मोजां मोनलायो सानैजों अब्ला दिनै बिमा बिफाया नोंनि थाखाय साननो मोन्थाय गैया दङ आयै मोन्थाय दङ नोंसोरबो साननो अब्लाबो आंखौ नों जि बोरैबा बुंखाबायना देनां माबा गुना गलतिसो खालामदों बिराद गिदिर दायसो मावबाय मा दाय मावखो आं मोजां मोनदोंल'सो आजिखालि सबबो मालाय मोजां मोनखायो मोजां मोननाय थाखायानो बयनाबो दे थायो थाबाय नाथाय बिदि लोगो हमला हमलि बायदि बायदि गुबुननिफ्राय मोनथिबाथ' आयै मा जागोन आइ एसेबां एसेयावनो एसे हिनजावनि फिसाया बदनाम जायो नोंहा आरो बिमा बिफानि गन्थं हानायखौल' मोखासथ' दा बुजिनाय नङा नों देनांसो बुजिगोन आरो हाबा जानायनि उनाव बोरैबाफोर बायसान्स खस्थ' मोनोबा बे सेंग्राजों थांफ्लांबायोबा नोङो आयै हास्थायखौ आं मोजां मोनो मोनबायानो थागोन आरो बे गुबुन बायदि नङालै बियो नाथ' निसा जायो नाथ' मानसि गाज्रि ना सिगारेट माबा माबि सोबो जेबो बिदि गाज्रि मुवाबो लाया बियो मानसिया जोबोद मोजां आथिं बुफाय जागोन गथ' बांद्राय बेफोरबायदि खालामबा आखला बुफाय नों आंनि आथिंखौ बुफाय ना मायो आं जेबो मोना आं हास्थायखौ बावनो हाया आयै सेंग्रायानो जोबदों नामा नोंहा देनां बिमा बिफा मोजां न'खराव नायना हरगोन ना आरो बेबो देनां माबा मोनसे मावोबा बेजोंनो हरगोन नाथाय नोङो दा बेफोरखौ लोगो हमनाय माबा माबि मोजां मोननाय बेफोरखौ दोनथ' आं एसेबो मोजां मोना आरो बे सेंग्राखौथ' फाल्थुकसो नुदां नों फाल्थुक नङा होनदोंमालाय मा जानो बे आइयाबो ना जि बांद्राय देखायथारबाय जियानो जाया मानो हास्थाय नों आंनि आरो आं नोंनिखा जेब्लायबो आयै हास्थाय आंखौ जेब्लायबो खुसि लाखिगोन बुंदों आइम सरि दिनै आं हास्थायजों थांनोसै नोंसोर आंखौ लानानै बांद्राय दुखु दाजासै आं मिथिगौ दुखुलाय मोनगोन थेवबाबो आं आंनि लाइफखौ आंनि गोसो बायदियैनो जायजों आङो थानो लुगैयो बेजों थागोन आयै हास्थाय सना आं फैगासिनो नोंनिसिम अरायनि थाखायनो आं नोंजों थांनोसै आरो आइ आफायाबो सानसे नङा सानसे मानिखागोन दे जेबो नङा सना थारैनो बिदिबा दिनै जोंनि सिमा फुरा जाबाय न' औ हास्थाय गासिबो जेरैबायदि जों हास्थायदोंमोन थिग बेबायदिनो दिनै नों आंनि जिउआव फैबाय जुलि आं नोंखौ जुलि लानो साननायाबो जाफुंमारबाय दिनैनिफ्राय जोंनि गोदान संसार अराय थैजों थांसोनो थाखाय जों जेनि लोगोरि जाबाय न' हास्थाय बेनोथ' जोंखौ आरो रावबो जुदाबो खालामनो हाखाला बिहामजो दे आबा दिनैनिफ्रायथ' नोंसोरो जुलिबो जाबाय नोंसिनि मोजां मोननाया दिनै थारैनो जाफुंमारबाय दुखु
सुखु दुखुनि गेजेरजोंबाबो नोंसोर जिउनि लोगोरि जाबाय जेला मालाबाबो नांलाय खमलाय दाजासै दे आबा मोजाङै मिलायना संसार जालांदो ओरैनो आरो बिहामजोनि नखराबो सानसे नङा सानसे मानिखासिगोन बियो दा नोंसोरबो हाबा जाबायानोबा जेबो माथा मारिबाय थानांला बिहामजो नोंबो जामाइजाबो मानिखागोन दे गावसोरनो उनाव लेंहरगोन औ माथो आयै आशीर्बादल' होदो नोंबो नोंनि आशीर्बाद मोनबानो जायो दे जोंना आइ बिखुनजोनि आशीर्बादखौबो मोनखागोन उनाव थाथ' बिदिबा बिहामजो आबा नोंसोर रायज्लायथ' ओरैनोथ' हाखु दाखु जाथारबाय नालाय खानाफोरखौ उनाव मोजां जाहोनसै सम मोजां लाना फैसा थाखा मिलायबा आबा जाहोनायाथ' रायजो राजाखौलाय जाहोखानांगोन उफाय गैया गामिनिखौ मिथिबायना दे माबा मोनसे जासिगोन दे फैसा मिलायबा जाजोब्बायबाबो नोंसिनि हाबायाथ' जाफुंबाय बेनो आं गोजोननाय दङ जाहोनायालाय मा थाखा फैसा फैब्लानो आखायाव आरामसे जाहोनो हायो ने आबा दालाय न'नि गोजाल'सो जाबाय नोंहामजो फैनानैलाय माथो सिन्थाबावब्रा आयै जाहोनाय लोंहोनायखौलाय जागोन ना गासिबो जाजोबगोन नों टेनसन लानांला नोंहामजो फैबाय आरामसे नोंहा नै बिहामजोनि संनाय खावनाय मोनजासिगोनलाय ओइ आंनि सना आंनि हिर'इन नोंनि एक्टरखौथ' नोङो मुगैया मुजुआ लाबाय दिनै उनावहाय आंखौ मालाबाबो दुखु होनो मोननाय नङा दै जागोन दे बेफोरो नाथायबा नोंबो आंखौ दुखु होनो मोननाय नङा नों खामानि माबा मोनसे मावदो मिथिबायना हास्थाय मावनोलाय सानखादोंमोन मावाबालाय बहा जाबावनो नोंबो फैबायना दा आङो इमारजेन्सियावसो नोंखौ लाब्रबनाय जाबायना गिनाय मोनोना गोसोआव नोंसिनि आइयानो ओरैनो हरा हरा बुंबाय थायोबा जेबो नंला दे नों फिसानिफ्राय स्टार्ट खालामबाबो उनाव माबा मोनसे जाहैगोन ना फिसा फिसौबाबो माव मिथिबायना हास्थाय दा जोङो गोदान संसाराव हाबबाय फैसा थाखानिलाय प्रब्लेम जाखासिगोन ना फैसा थाखाया गोबां थोनायानो नंला जोंनो नांगौआनो जाखासिगोन बेखायनो जागोन दे सना आङो गासिबो खस्थ'खौनो मावजोबगोन नोंनि थाखाय नोंल' जेब्लायबो आंजों माबा लोगोआव थाफाबाय था दे आइ लाभ इउ टु सना आइ लाभ इउ टु आयु हामाथो बिहामजोलाय दाबो सिखारा फालाय सानजौलायबाय दा गामिनि आलासिया नायनो फैबावगोन बिहामजो गोदानखौलाय बयबो नायफैखागोन ना जाब जुब जानायबाबो न'आवबोथ' फैगोन ना दा गामिनि आलासिया फैबा बिहामजोआनो सिखाराबा मा जागोन देनाय लासिं सिंनो थै ओइ बिहामजो आबा हास्थाय आंसो गाबज्रिलायनांगौबा उसुबिदानो हा बिहामजो गावनो थाल लाना सिखारनांगौ ना औ आयै नों आंखौ गाबज्रिदों हा माबोरै ओंखारबोखोसै बेलाय आयै नों आंखौ गाबज्रिदों औ गाबज्रिनायालाय गाबज्रिदों ओमफ्राय माबोरै फैखो नों बिहामजो माथो दख'नाबो गानाखै आं न'आवबो बिदिनो थाखायो आयै मालाबा बेलाय ओरैनो गानग्राखासोना जेबो नङाना बेफोरलाय जोंबायदि आजिखालि गानखायोना बिदिखौ नै बिहामजो नों हाबानि सिगां न'आव गानो गाना बेखौ आं मिथिला नाथाय बेवहाय बेफोरबायदि सोलिनाय नङा मानो आयै माने हामा बेफोरो बिहामजो बेथ' मोजां जायासै न'आव हा बिखुनजो दङ नोंहा एसेबो गियान गैया आरो हाबा जानानै नों बेफोरखौ बोरै गाननो हाबावनांगौ जाखो स्राय दख'ना गानगोन आरोहाय आयै प्लिज गाननाय जोमनायाव आं रावनिबो खोथा मानिया आं जेखौ गोसो बेखौनो गानखायो दालाय माथो जाखो दिनै बेफोरबो थोरिना गाज्रि उन्दुनायावबो एसेल'सो लेट जादों आं बेखौनो गावहा गाबज्रिबाय थाबाय जेबो नङाना माथो जाखो दाथ' सिखारबायना बिदिया सोलिया बिहामजो नों दा हाबा जाबाय संसार गोदान हाबबाय नोङो हाबानि अखानायैनो बेफोरबायदि माबा समाया मदरा ड्रेसाव फैबा मा सानगोन देनाय आङो आरो नै बिहामजो गामिनि आइजोफोरा नायफैनो नागिरदों आलासि माबोरै नुफैगोन बिसोरो बिदियाव नुफैफ्रांबा थां गोख्रैनो दख'ना गानहै मोखांफ्रा सुहैदो दुगैदो ओमफ्राय साहा जानैदो थां बिहामजो आयै दे थाथ' आङो बाहेरायाव थांनोसै एसे आरो मोखां सुना फ्रेस जानोसै दुगैनाया ओमफ्राय आं गुसु दैजों दुगैनो हायामोन न'आवबो आं दै गुदुंजोंसो दुगैयोमोन नालाय बुरिया मासे लेब थारहाय आं बिदिखौ बायोना आंनि आइयाबो बिदिनो थेव अब्लाबो आङो एथ' बिदि रुल्स मानिना सोलिनो हाया आरो आं बेयाव हाबासो जाफैदों रावनिबो बिदि गुलामी खालामनो फैयाखै दे खोनादों बिहामजो आरामसे दुगैनानै दख'ना गानदो फालि गांसे आराम लादो जागोन दे आयै आं दुगैहैग्रोनोथ' ना ओमफ्राय हास्थाया दाबो सिखाराखै नोंसालाखौबो फोजादो आंथ' फोजादोंमोन सिखाराखै उन्दुलांनो माने जोंहा मैया लेट जाबायना उन्दुनाया बेखायनोसो मेंबायबो नालाय हरथ'नानैसो उन्दुनाय जाखादो बिनिफ्राय हाबायावनो बेस्थ' जाबाय थाबाय नालाय बेखायनोसो जेबो नङा दे आयै बेफोरखौ नों जेबो दासान दे जागोन दे आरो नोमाया फनफोर हरबाय बायबा मोजां रायलायहर नङाबा आंनोबो हो जामाइजोंनो आं रायलायहरगोन मानो बुजिया फालाय गथ'फोरनि खुसियानो बिमा बिफानिबो खुसिखा मिथिला आयै जायखिजाया आंथ' हाबा जाखाबाय नालाय आंनि गोसोसै बेबो बे बुरिया बोरैबा जाथारगोनदां रांखिनि सिस्टेम नुखायो माथो आं नोंनि रुवाथि जानो फैयाखै दे मिथिबायना आयै बेखायनो आंखौ बारा बाहायनो दासानखा
आइ बिहामजोनालाय मा खल जाखोसै बेलाय माबायदि जागोनथाय माथो हाबानि अखानायैनो थेव थेवानो लाजाया खोथाफोरखौनो मानिस्रानो नागिरखाया देनांबा मा जागोनथाय माबायदि बिहामजो लाबोखो आबाया दख'नाखौनो गाननो नागिरो मायो समाया मदुरा एकदम खान्दा खुन्दा गानलाबायखोसै बेलाय बिहामजोआलाय हाबा जानानैलाय आयौ थोस मोजां जागोन ना गाज्रि जागोनसै गोसो सिङावसो बोरैबा मोनबाय थाबायहां मा खालामखो नानि हामा खालामखो नोंलाय जुलि मिथिला दे आयै मानो बेफोरबायदि खालामखो बे नानिया मानो दानो हाबा जानांगौ जाखो दे समायनाय नोंखौनो नाय नोंनो बिब' जानानै दानो हाबानि सानथ'वाखै नोंहासो हाबा जानायनि बैसो जाबाय नाथाय बेथ' दाबो गथ' जेबो साननो रोङा मा खि मोनजानायनि हाबा जाहैखो बियो मा खि मोनजानायनि मिथिला दे आयै हौवायाबो नेथ'नो हायामोन आरो बुजायबानो जायोमोन ना जोंहा नानिया बुजिया मानो बिदि लांनांगौ थुदो आयै लायफिनसै जोंहा नानि जुलिखौ मा जाबावनो लायबालाय हाबायानो जानो थांखाबाय बे जाखाबायानो बियो जेबो नङा आयै बुजाय सोमजाय जों लायगोन दानो मा संसार जानो रोंगोन दे बियो बेखौथ' बेसेबा बुजायबाय आं दा फरायनायनि सम फराय नाथाय बुजिया गथ'आ आं दहाय फन हरदोंमोन आयै दिखाखै मानै बिदि दे बे गथ'आ एसेथ' खोथा मानिनांगौ ना गेदेरफोरनिबो गावनिखौल' अंथार बुजिनो नागिरथाराहाय आयै मानोबा दा मा मोखां देखायनांगौ बेफोरबायदि मोखां गन्थं हालांजोबथारबाय बे गथ' फाफिया आंनि गथ'खौ बे बरबाद खालामजोब्बाय सेंग्राया निमाहा होआ आं बेखौबो निमाहा होआ आङो बिसोरखौ एसेबां गोरलैयैहाय गाव फस्थायो ना मायो गाव जि सहायनांगौ ना मायो सहायथों बियो आंनो बेफोरबायदि सानफेराखै माब्लाबाबो नानिया माबोरै बिदि खालामनो हाखो दे आयै नांगौथाय नांगौ गावसोर मोजां मोनथारोबा एसे मोजाङै रायज्लायनानै फोजोबनो हागौमोन ना मानो बिदि थांग्रोनांगौ बियो आं एथ' बिदि सानाखैमोन जोंहा नानिखौ दा गावसो खस्थ' मोनहैसिगोन दा बे माबोरै खामानि दामानिखौबो मोजां रोंजोबा माया माथो रायजागोनसो बे आयै खस्थ' मोनबासो बुजिनोहाय आगानल' होफैदों ना बियो आगानल' होफैदों बेयाव आं हाबहोआ बिखौ दे जाबायसै आयै उनाव रायलायबाय थानोसै माथो खालामबावनो हाबाखौनो जाबायबालाय नोङो खर' सागोन बिदि गाबबाय दाथासै बांद्राय मा खर'ल'हाय बिखा बिख्लो गासिबो साजोब्बाय आंनिया एकदमबारे गावनि गथ'आनो बिदि खालामोबा आं एथ'बां बुजायबाय मानो खोथा लाया बियो मासो फाफि बेलाय सेंग्राया मोजांबाथ' मोजांसैहाय नाथाय मोजां नङाबासो मा जागोन देनाय मोजां ना गाज्रि बेफोरखौथ' दोनथ' संसार जानाया ओरैनो गोरलै सानदों नामा बिसोरो आंनि खोनानायावथ' बे सेंग्राया जेबोखौनो मावखायानो अब्लाना मा खालामनानै जानो सानखो माबोरै संसार जागोनथाय बिसोरो आयु बारु नै बिहामजो औ आयै दे लेट जाबाबो साहाया फुदुंहरदो बिहामजो नों फुदुंनायखौ लोंसै आरो मैया आं अन गुन्दै देना दोनदों फिथा बानायनो होनखानानै बिहामजो गोदाननि आखाइनि दे फिथाखौ हमहरदो दे आइ दे फिथा आयै आं फिथाखौथ' जानोल'सो रोंगौ आयु मा होनखोसै बिहामजो आयै आं माने फिथा बानायनो सोलोङाखैना आरो आङो बारा खामानि दामानिखौ माखौबा रोङा दे हे बिहामजो होमबालाय ओंखाम ओंख्रिखौलाय संनो मोजां रोंगोन ना रोङासै आङो बांसिनानो माखौबा रोंस्राया आयै इदिनो ओंख्रिफोरखौबो अबेखौबा रोङो अबेखौबा रोङा आरो आयु हामानोथो सोलोङाखैसै बिहामजो दा बिहामजो जाबाय जेला नोंहाथ' बेफोरखौ संखानांगोन ना रोंखानांगोन मा खालामनो आयै आं हस्टेलावसो थाना देरनाय ना बेखायनो न'नि खामानि दामानिफोरखौ माखौबा रोंबाय माखौबा रोङासै दाथ' हाबायानो जाफैबायना हस्टेलावनो बांसिनानो थानानै देरदों नालाय आङो न'आव बारा थानाय जायाखै दे जेबो नङा नोंखुनजो थानायावलाय मा आं फोरोंगोन गासिबो मा रोङासै बेलाय गासिबो फोरोंगोन नैबे नोंखुनजोआ मिथिबाय आङो बिदि खामानि दामानिखौ बारा मावनोनो बायो आरो फोरोंनो ओंखारदोलै बे बुरिया खोनाबायना बिहामजो साहाखौल' जानहरदो दे बेलाय मा दै होबाय सिनि साफात होबाय गाइखेर हरदो गाइखेराबो एकदम न'निनो सेरखानायखा सिनिया सामसनिल' हो आइ आरो माबाखौ दैखौ नोङो खापनै होदो जों साथामल' नालाय दा ओमफ्राय गाइखेर खापसे हरदो दै खापनै होदो बरिया जाबाय बेनो साफातखौबो सामसनि होदो नांथारा बायदि मोनोबा एसे हरबानो जाबाय मालाबा साफाता नाङाहाय दे जागोन दे आयै बेनिफ्राय नोंसिनाव आरो गेस गैया आरो माथो बनसो गेसआलाय हा दंमोन नाथाय माबा आबाया गेसखौनो सोआसै बनजोंनो संखायोखा होननानै बनजोंनो संबाय आरो आजिखालि गेसखौबो नांथारगौथ' आयै बनजोंल' बहा संनो हानो देनाय खायफा बानाय मोनो ना दे जेबो नङा बिहामजो नोंबो आदोद जालांगोन आंहा बेफोरबायदि संनो आदोद गैया आयै आंनो गेस नांगौ माने नांथारगोन आं बनाव बिदि उखुन्दै हांगार संला संलि हानाय नङा बेफोरबायदि आंहा जेबो हुदा गैस्राखाया
नांथारगौ होनबाथ' जायाना बिहामजो एसे जोंनिबो मथे सोलिनांगोन नोङो दे जागोन आयै सना बेफोरो मा हास्थाय आयौ आंनि सनाया मानो एथबां रागा जोंलायखो एकदम खावलायानो बोरैबा जाजोबलायबाय होगार अबाव आंखौ बुरखायनो दानासा माथो गेसबो गैबावा नोंसिनाव हो आंलाय सानदोंमोन एसेबाबोथ' मोजां संनाय जानायफ्रा थिग खोमा होननानै गेसखौनो नों दासिमबो सोबावाखै आयै सना माखौलाय एथ' रागा जोंखो बेखौनो लाबोगोनब्रा लाबोगोन दाथ' नों फैबायना आरो जोंहा बनजोंनो जाबाय थाग्राखा नालाय बनजों संबा गोथावसिन जायोब्रा जाग्रा लोंग्राया मानो बुजिया नोंलाय नोंबो आदोद जालांगोन ना आं बेफोरजों आदोद जाया जेबो हांगार नांगोन बनजों संबा उखुन्दै माबा नांगोन मालाबा जोंगोन मालाबा जोङा बन गिसि जानाय गोरान जानायनि खोथा थायोना मालाबा समाव बेफोरबायदि आं एथ' खस्थ' खालामनो हाया औ जोंहाबो न'खराव एसेबां धोनि नङा थेवब्लाबो जोंहा गेस लाखियो मिथिबाय ओइ सना लासै प्लिज लासै रायलायब्रा माथो एथ' दावराव आइया खोनाबा मा सानगोन बिहामजो गोदानानो बिदि एथ' होदाव समायाना सना नोंनि आइखौबो बुंखाबाय आं बिदि आदोद गैया होननानै माथो आंना डाइरेक्ट नालाय डाइरेक्टसो खुनु बिदि माबा गैया आंना लाखोमानाय लाखोमायि उफु नोंजोंबो मा जाबावगोन माबोरै बुजायगोन आं नोंखौ दे जागोन दे ओइ आयै दायनो गेसखौ लायना फैनोसैलै आङो नोंहाम जानाय गेसावसो सङोनो आं बाराखौबा खस्थ'खौ सहायनो हायालै आं न'आवबो इदि बांद्राय अभार खस्थ' मोनाखैना हाबा जाफैबानोखि इमान खस्थ' सहायनांगौ नालै गुबुना हायो जानो हागौ आं हले हाया दे आं बेफोरबायदि हायालै जुलिया समायना औ नों नोंनि बिनानावखौ खेबसेबो लोगो हमथारला आरो फनफोरबो रायलायथारा नामा दाबो मालाय फिसाजो मोनबाय देरबावबायसो औ आंनि आयं सनाखौ आं खनसे फटकआव नुदोंमोन डिपि दोननायाव ओमफ्राय नायनोलाय गोसो जायो खाथियाव लोगो हमनो आइया जे बादा होबाय थायोना मालाबा लोगो हमदो गावस्राथ' दाबो लिंहरासिनो ने इदिथ' जेबो दावराव दावसि गैयामोन गावनि संसाराव बेस्थ' जानानै दङ आं मालाबा थाङोना नोंबो खबर होबानो जाबाय मालाबा नङाबा नोंसिनाव थांबोला खेबसे लोगो हमनानै फैनो सानदों आङो आइया जेखि बुंदोला जागोन दे माब्लाबा फै जोंहानाव आङो दोनलांगोन बिनिफ्राय नोंनि हाबाखौलाय माला मोनजागोन बिनानावाथ' मालाय बिमायंसो खालामग्रोबावबाय नोंखौ जाम्बि आंनाबो जागोनब्रा मोजां मोननायालाय दंखायो आंहाबो जोंहा रायज्लायलायनायखा नालाय दा बिनानावा थांग्रोबायबा मा खालामनो जोंहाथ' दानो हरथारामोन नानिखौ दा उफाय गैया हिनजावफोरनि खाफाल मा खालामनो ने सानसेबाबोथ' थांखानांगोनखा सिगां थां उन थां खोथायाथ' बेनो औ ओइ दखानाव थांनो होननाया जोंहा दख'ना नायनो होन्दोंमोन दा थुदोना दिनै नायना फैनोसै जागोन नायगोनब्रा माथा गरम जाखायो आरो बहा थांखो बे हौवायालाय साला फाफिया रलाय मानसिखौ ना बेखौ दिनै नागाराथ' आङो एसेबां गोरलैयै आंखौ मा बुंना लाबोदोंमोन बे हाबा खालामनानै आरो दा मा जाखो आंनि लाइफआ बिहामजो मा बिहामजो बुंबाय थायो आयै दिनै दसेबो सान्थि होखाया नोंसोर हाबा बिहामजो फिसाजानै दहायनो बैसानाव दंहैयो आबै नालेबमोननाव हामानोथो लायाखै नोंसालाय माथो खालामो ओरै थां ओरै फै माबा एकदम सैमा आथिं बायदि बेरायबायल'सो थायो आंखौल' जेराव बायो नोंसालाय मा थगायना आंखौ लाबोदों आरो लोङै जायोसो फैबावगोन बियो हांगामा खालामनो जेबोखौबा खुसिखौनो होनो हास्रायाखै बिहामजो नोंसोरसो मोजां मोनलायनानै लादों दिनै नों आंनि फिसालाखौल' बोरै दाय होनो हाखो एसे बिबार बायदि समायना फिसाजो सासे मोनलायबाय मानो दासो बेबायदि गावजों गाव नांलायनाय बेलाय हो मोजाङै मोजां संसार जाहाय बिहामजो बिदियावनोथ' संसारफ्रा थिग जाया आयै बांद्राय लेक्सार दाहो नोंबो आंखौ आंसो मिथिगौ आंनि संसारखौ नोंनिफ्राय बांसिन मिथिगौ आङो जुलि नों साला दिनै आंनि आइखौ बेफोरबायदि रायदों मा आं रायनो नोंलाय नों अबाव थांना फैलायखो सोरखौबा नायनो फैखो आं रावखौबो नायाखै नाथाय नों आंनि आइखौ मा बुंदोंलै बेयाव आइया मोजां थाखायसो बुंदों आरो नों आइजोंसो बिदि उल्था थोबा जागोन खाथर साथर गैयालै नों एसेबां मोजांबा आंनो जेबोखौनो होनो हायाखै माथो दाबो खामानि मावा दामानि मावा आंसो माबा मोनसे खामायबाबो बे फैसाखौबो नों बिये लाङो लाजिया नोङो हिनजावनि सायावल' जानो गावथ' जेबो खालामनो हाया ओइ बांद्राय बखिबाय थाना नों आंखौ बुजिबाय आं बुंखादों आं खामानियाव थांनो नागिरखादों नोंहा आंखौ माने एथ' बखिलायखो जाबाय दा गथ' फिसाया मा सानगोन गाबलायगोनसो बोरैबा फैफ्रांबा लाजिया नोंसोरो सानैजों बेबायदि नांलायबाय थानो इसोर आरो नै बिहामजो आबाया बुंखादोंना खामानियाव थांनो ओंखारखादों बियो ओजों लोगोफोरजों थांखानोसैनो माखौथ' नों दावराव जाबाय थायो बेबोथ' खामायनोनो खस्थ' खालामनो नागिरखादोंना दा फिसा सासेनि थाखायनो गोजानावनो खामानि मावनो थांनो नागिरबाय खामायनो आरो नोङो जुथा जागोनलै बारा आंखौ बेफोरबायदि दा बुंबाय थाथारदे नोङो एसे खामायना हरो नायगोन दे आंबो आरो आंखौ जोथारनो मा नोंखौनो गनाय नङा आंजों आंखौबो मा खम सानो नामा जाबाय आयै
सोरबा खोनाबा मा सानगोन सानजों दावराव दावसि मिलायनानै संसार जा आबा बिहामजो बेफोरबायदि हामा गाज्रि नुयो गाज्रि खोनायो नोंबो आंखौल'सो बुंनो हायो फिसालाखौ एसे बुंनो हाया नों आयै मानसियाथ' मा जाखो आयै आं हानायमानि गासिबो खालामनो नाजायोना नाथाय बे मानो बुजिलाथाय बेखायनो सिगाङावनो बुंखादोंमोन आङो दे जि हायो नोंबो खामायनो नाजादो दा फिसा सासे मोनबाय बिहामजो दङ हनै बेबो एसे एरा एरा जाबाय थायो खामायदो मोजाङै गोजानावबाबो आबा खामायना फैसाफ्रा एसे बुथुमनो न'आवबो फाथायहरबाय थाबानो जाबाय ओजों नोंबो मोजां था जागोन दे आयै आं गाबोन फुङावनो थांगोन आयै जागोन दे आबा मोजाङैल' थाहै गावखौबो जोथोन ला बिहामजोआलाय बिदिनोसै न'आवनो दंखायो आंबो दंखायो नालाय नों बिसोरखौ टेनसन दाला दावराव दावसि हाथारलासो आङो नोंसोरखौबो बेखायनो खामायग्रोना लानांगौ आबा हिनजाव उनाव साननांगौ बेफोरखौ मा खालामनो आयै उफाय गैयियाव मालाबा समाव बयनिबो खाफाला समान जायाना बेनोथ' मामि परि थाथ'दो दे मामि दे आङो हावा थांथ'नोसै थाब फैगोन दै मामि बिदिनो थाब फैनो होननानै नोंना आरो माबा थाब फैयालासेथ' थाखासिगोनखा फैसाफोरखौ मोजां हरालासे थादोलाय गोजानाव थांनो होननानै जोंखौ बावदोलाय बिमा फिसाखौ मोनगोनसो हौवा बांद्राय बेफोरबायदि नङा आंजों आल्थु फाल्थुनो सौखिला जागोन बिमा थांसै लागाबाबो मा आंजों नांलायनोसै नामा नोङो खनसेथ' मोजां रायलायदो आं गोजानाव थांनो नागिरदों नुथ'नाय नंला खाथियाव ओरैनोथ' आं भिडिअ कल हरगोन टेनसन दाला ओमफ्राय फैसाखौबो आं मेनेज खालामना हरगोन दे माखौ एथ' टेनसन लायो नोंसोरखौ आं साना जायो नामा जागोन मामि थाब फैगोन आङो दे आंनि आइ फिसा हिनजाव दे थाब फै हेलौ हाय नोङो सोरखौबा दोनफैदों नामा आंबो मोनसे जायगायाव थांनो नागिरदोंमोनलै सासे लोगोखौ नेदोंमोन आं दाबो फैयासै हारसिं बरिं मोननायखाय नानियाबो माथो किउटथारलाय नोंनि फिसाजो नामा आं आदाखौसो दोनफैदोंमोन स्टेशनाव ओमफ्राय बे नानिया जोंहानिनो बयनोबो मानो खिन्थानानै लाबाय थानो आं जेन'बा जोंखौथ' गालांनानै थांबाय मालाबा फैबावगोन फैसा थाखाफोरखौबा मोजां हरना हरा दा बेहाय टेनसना आंसो हारसिं जाबाय दङ आरो हेलौ नानि फारि मुं नानिना जेरै मुं नानिनाबो एकदम फारि किउटखा औ थेंक इउ